हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर दा बावैसो CSBआ प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन फैबाय थानाय जानो गोनां ग्रेड 3 नन टेक्निकेल बिनिफ्राय टेक्निकेल साख्रिनि रिटेन एग्जामनि सायावनो गोबां गुलाय गुजायखौ लानानै बिथांमोना प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन दा बिथांमोना बे प्रेस कनफारेन्सआव मा खोथाखौ बुंहरगोन नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनो सानदों आरो बिनि अनगायैबो दा बे प्रेस कनफारेन्सखौ बिथांमोना होखांनायनि उनाव दायो जोंहा गोबांथार माखासे सोंलुआ जाखांदों CSBनिसिम दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ जों खोन्थाहरनो सानदों बिनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय गिबियावनो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम गासिबनिसिम गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौबो गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम CSBआ प्रेस कनफारेन्स खालामनानै मा बाथ्राखौ बुंदों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दा बिथांमोना बुंदों आरो गोबां मानसियानोथ' गोबांथार भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामदों नालाय दा बेवहाय एडमिट कार्डआ मोननै मोनथाम मोनबा गाहामसिम फैलायलांबाय सोरनाबाथ' गोबांथार एप्लाइ खालामनाया 10थासिम गाहाम एडमिट कार्डआ फैदों जानांगौ दा बे खैथाबा एडमिट कार्ड फैनायाव दा नोंथांमोना बबे मोनसे सेन्टाराव थांनानै एग्जामखौ हैजेननांगौ जादों होननानै जोंथ' गोबांथ' कमप्लेन खालामबाय नालाय दा बेवहाय बिथांमोना बेखौ बुंबाय आरो जायखिजाया नोंथाङा मोनसे सेन्टाराव थांनानै एग्जामखौ हैनो हागोन होननानै बिथाङा बुंदों आरो जायखिजाया नोङो बबे सेन्टाराव थाङो आरो नोङो 10ता गाहाम 5ता गाहाम मोनबा गाहाम नोङो एडमिट कार्ड मोनबाय दा बिनि गेजेरावनो नोङो बबे मोनसे सेन्टाराव थांनानै एग्जाम हैनो गोसो नोङो बेखौ हैनो हागोन होननानै बिथांमोना बुंदों आरो नाथायबा बे खोथाखौ बिथांमोना बुंनाय लोगो लोगो बेहाय सिदा मोनसे कुइसना ओंखारना फैयो आरो दा बिथांमोना बोरैथो मिथिलायखो जे आं एबसेन्ट जाबाय बै मोनसे सेन्टाराव जेनेबा नोङो बबेबा मोनसे सेन्टारावल'सो एग्जामखौ होनो हागोन नालाय दा माखासे थानाय सेन्टारावथ' नों एबसेन्ट जाबाय दा बेवहाय बिथांमोना बोरै मिथिलायगोन आंनोमोन बे एबसेन्ट जानाया होननानै आं नाथायबा नैबे सेन्टारावसो एग्जाम होदों आं माखासे सेन्टाराव एक्सेन्ट जाबाय होननानै बिथांमोना बेखौ बोरै मिथिगोन मानो होनोबा गोबां बेहाय प्रब्लेम जाखादों जेब्ला एडमिट कार्ड दायो बिथांमोना हगारदोंना दा बेहाय एडमिट कार्डआव गोबां मानसिनि नामफ्रानो स्पेलिंआ मिस्टेक जादों गोबांनियानो एड्रेसा मिस्टेक जादों गोबांनियानो बायदिसिना मिस्टेक जादों दा अब्ला बिथांमोना बोरै उनाव बेखौ भेरिफिकेसन बिथांमोना खालामगोन आरो रुल नाम्बाराथ' बेलेग बेलेग फैखादों नालाय दा बिथांमोना बोरै कार्ड मार्कखौ होगोन बेबो मोनसे कुइसन जाहैगोन मानो होनोबा डिपार्टमेन्ट वाइसआवसो जोङो साख्रिनि थाखाय एप्लाइथ' खालामदोंमोन नालाय आरो बबे साख्रिनि भेकेन्सिखौ जोङो लुबैनाय बायदिसो जों एप्लाइ खालामदोंमोन जेनेबा आं नैबे डिपार्टमेन्टखौ मोजां मोनदों बिनिफ्राय नैबे डिपार्टमेन्टआव एसे मोजां साख्रिनि भेकेन्सियाबो दङ दा बेखौ नायनानैसो नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामखादों जानांगौ मोनफा मोननै भेकेन्सिखौ नोंथांमोना गोबां एप्लाइ खालामाखैबो जानो हागौ दा बिनि जोहैबो जोंनि बे एडमिट कार्डआ डिपेन्ड जाहैगोन मानो होनोबा जाय भेकेन्सियाव गोबांथार मानसिफ्रा एप्लाइ खालामगोन बेहायनो जोंनि बे कार्ड मार्कआ बांसिन थाङो बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखागौ गोबां साख्रिनि एग्जामफ्रावनो बेबादि जाखायो जाय साख्रिनि भेकेन्सियाव गोबां मानसिया एप्लाइ खालामो बिनिफ्राय रिटार्न एग्जाम होयो दा बेवहायनो जोंनि कार्ड मार्कआ बांसिन थाङो बेयो नंखागौखा रेलवेनिखौ नाय नोंथाङा बिनियाबो गासिबो बिदिनोखा SSCनियाबो बेबादिनो जाखायो बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिखागौ जायफोर नोंथांमोना सिगाङाव सेन्ट्रेल लेभेलनि एबा SSC एबा रेलवेनि जायफोर साख्रि नोंथांमोना होखांनाय नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बिनिखायनो बिथांमोना बोरै कार्ड मार्कखौ होगोन दा बे कार्ड मार्क होगोननि बाथ्राखौबो बिथांमोना मोजाङै बुङाखै नाथायबा बिथांमोना बेखौ बुंदों आरो जेब्ला नोंथाङा नैबे रिटेन एग्जामखौ जागोन बिनिफ्राय जेब्ला अरेल जागोन दा बे अरेलनि समाव बिथांमोना सोंगोन जाहैबाय नोङो बबे साख्रिनि थाखाय प्रेफारेन्सखौ होगोन बिथांमोना प्रेफारेन्सखौ लागोन जाहैबाय नाथायबा बिथांमोना बेखौथ' बुंनो नांगौमोन कार्ड मार्कआ डिपार्टमेन्ट वाइसआव जागोन होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ थोंजोङै बिथांमोना बुंनो नांगौमोन जुदि डिपार्टमेन्ट वाइसआव होआबा अब्ला नोंथांमोना खैथाबा एप्लाइ खालामनायनि गुनानो जेबो थाहैनाय नङा नोंथांमोनाथ' गोबां मानसियानो डिपार्टमेन्टखौ नायनाय साख्रिखौ नायनाय एप्लाइ खालामदोंमोन मोनबा गाहाम 6ता गाहाम नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा बे गासिबो एप्लाइ खालामनायनि गुनानो गैया जाहैगोन नोंथाङा ओरैनो फैसाखौ लस खालामनाय जाहैगोन बे बाथ्रायावलाय सिदाखा नोंथांमोना बेखौ मिथिना ला बिथांमोना मोजाङै प्रेस कनफारेन्सआव बेखौ बुंनो नांगौमोनदि गासिबो डिपार्टमेन्टनि थाखाय माबाया बे साख्रिफोरनि थाखाय बे कार्ड मार्कआ बेलेग बेलेग जागोन रिटेन एग्जामावथ' नोंथांमोना मिथिखागौ गोबां मानसियानो डिपार्टमेन्टखौ नायनानैसो एप्लाइ खालामखादों आं बेखौ खैबार बुंबावनो नोंथांमोना एप्लाइ खालामखादों नालाय दा बिनिफ्राय दा बे एप्लाइ खालामनायाव कार्ड मार्कखौ बिथांमोना मोजाङै होनो नांगोन आरो बिनिफ्राय बिथांमोना बेखौबो खोन्थानांगोन नैबे रुल नाम्बारा नैबे डिपार्टमेन्टनि थाखाय क्वालिफाइ जाबाय होननानै बिथांमोना बुंनो नांगोन दा बे खोथाखौ बिथांमोना आरो बोरै बुंनो हालायगोन जुदि नैबे मोनसे सेन्ट्रेलाव नोङो मोनसे जेनेबा इडुकेसन डिपार्टमेन्टनि नोङो LDS साख्रिनि थाखाय रिटेन एग्जामखौ होबाय हो नाथायबा PWआवबो नों एप्लाइ खालामदोंमोन स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट बायदिसिना साख्रिनि थाखायबो नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन रुल नाम्बाराथ' बेहाय बेलेग बेलेग दङ बे बाखिखिनियाव नोङो एबसेन्ट जाजोब्बाय दा बिनिफ्राय जेब्ला बिथांमोना कार्ड मार्कखौ हगारगोन बिनिफ्राय रिजाल्टखौ होगोन दा बे एबसेन्ट जानायनि रुल नाम्बारखौ बिथांमोना बेहाय होगोन ना होआ दा बेबो मोनसे कुइसन जानानै फैदों आरो बिनिफ्राय मोजाङैथ' मिथिखानाय नङा बादि आं मोनखादों आरो जोबोद माने कनफिउसनसो आंबो जालायलांबाय नै दा भिडिअ बानायनो माने आंबो कनफिउसनसो जाबावबायसो बोरै बिथांमोना रिजाल्टखौ होगोन बोरै कार्ड मार्क बानायगोन बोरै एग्जामखौ खुंगोन बे आंनावबो माने कनफिउसनासो दायो जाफिनबावबाय आरो मोजां रोखोमै बे बिथांमोना प्रेस कनफारेन्सखौ होआखै होननानै आंथ' बेखौ सिदायै बुंखायो मोजाङै बिथांमोना बुंनांगौमोन जे
डिपार्टमेन्ट वाइसआव कार्ड मार्कखौ होगोन बिनिफ्राय एबसेन्ट जादोंबाबो नोंथाङा टेनसन गैया नोंथांनि बे रल नाम्बारखौ जोङो मोजाङै नायगोन नै जा एग्जाम होदोंना नोङो जाय जायगा सेन्टाराव नोङो एग्जामखौ होदों बिनिफ्राय नोंनि नामजों बा गासिखौबो जों मिलायनानै नायजोबगोन बेबायदि बिथांमोना बुङाखै बेफोरबायदिखौ बिथांमोना सिदा सिदायै मोजाङै क्लियारिफिकेसन खालामना होनो नांगौमोन आरो दा बेवहायनो गोबां गलमाला हले जाहैखागोन जेब्ला रिजाल्टआ होगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखायो दा बोरै खालामगोनथाय मा बुंबावनो दा प्रिफारेन्सखौ जुदि उनावसो इन्टारभिउ समावसो लायोबा अब्ला मा जाबावगोन दा बिदिथ' जानो नाङा ना बे रिटेन एग्जाम रिजाल्ट मोननाय लोगो लोगोनो दा बेवहाय नुनो मोननांगोन जोङो बे डिपार्टमेन्टआव नैबे जन मानसिया क्वालिफाइ खालामनो हाबाय कार्ड मार्कआ नैबे डिपार्टमेन्टआव बेसेबां थांबाय नैबे रुल नाम्बारा नैबे डिपार्टमेन्टआव क्वालिफाइ जानो हाबाय बेबायदि जानांगौ दा अब्ला बेबायदि जायाबा जेब्ला अरेलनि समाव सोंगोनबा प्रिफारेन्सखौ होगोनबा दा बोरै जालायखो बियो अब्ला जों बोरै मिथिगोन बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां कार्ड मार्क थांदों बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनाय बादिबाथ' जेनेबा अरेलनि समाव बेबायदि प्रिफारेन्सखौ लागोन होननानै बेबायदि बुंदोंबाथ' बे नोंथांमोना मिथिना लाखादो कार्ड मार्कआ मोनसेल' फैगोन गासिबो बे ग्रेड 3आनो जा बिनिफ्राय थांनाय बोसोरनि नन टेकनिकेलनि साख्रिनि थाखाय जा बिथांमोना एग्जामखौबो सरजाबनो नाङामोन बे बाथ्रायाथ' बे माबायाथ' बे साख्रिखौथ' बे बोरै मिलायथावना बे साख्रिनि एप्लाइनो एसे सिगाङावसो जाखाथारदों बे थांनाय बोसोराव दा बे दाख्लैबावसो जा ग्रेड 3नि साख्रिनि एप्लाइ जादों बेजों बिथांमोना बोरै सरजाबनो हाथाव दा बेखौ बिथांमोना साननांगौ माने बिथांमोना एग्जाम होनायनि जेबो एक्सपिरियेन्सबो गैया आरो जेबो एक्सपिरियेन्स गैयाबाबो एसेबाबो बिथांमोना गाइडेन्स लानांगौ जायफोर सिगाङाव एग्जाम होखांनाय जेरै एडिआरएबो होखांबाय बेफोरनिफ्राय बिथांमोना एसेबाबो गाइडेन्सखौ लानांगौ बिथांमोना मानि थाखाय एसेबो माबायाखै गाइडेन्सफोर लायाखै बोरै एग्जाम होदों आं बेखौ बुंनोनो हाला आरो बिथांमोना जेबो एक्सपिरियेन्सथ' थाखाया र' गिबि एग्जाम होजेननाय अब्लाबो बिथांमोना माखासे गाइडेन्सखौथ' लानो हायो गोबां बिथांमोना चान्स होबाय एप्लाइ खालामहोबाय जोबोद थिगानो दङ नाथायबा आरो बिथांमोना बेखौ बुंदों जों एडभार्टाइजमेन्टआव बेखौ बुङाखैमोन दि नोंथाङा नैबे भेकेन्सिनि थाखायल' एप्लाइ खालामनो हायो बिनिफ्राय सासे मानसिया मोनसेल' भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बेबायदिबो बिथांमोना बुङाखै नोङो बेसेबां हायो एप्लाइ खालामनो हायो बेबायदिबो बुङाखै बिथांमोना बुंदों आरो दा जेखियानो जाया मानो एप्लाइथ' नोंथांमोना बुंखादों बेखौ जों जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन आंबो कन्टेक्ट खालामना बुंहरदोंमोन बे कन्टेक्ट नाम्बार होनाय दंना बेहाय CSBआव आं बेहाय कन्टेक्ट खालामदोंमोन माथो मोनसे भेकेन्सिनि थाखायनो जोङो 250 रुपिस होनानै जोङो अनलाइन एप्लाइ खालामनांगौ दा अब्ला आङो बाखि थानाय साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय बोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथाङा गासिबो भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदोंबा गासिबो बेबायदिनो 250 रुपिस होनानै नोङो एप्लाइ खालामनांगोन गासिबो पस्टनि थाखाय नोंथाङा आलदा आलदा होनानै एप्लाइ खालामनांगोन होननानै बिथांमोना थोंजोङै बुंखादों दा बेवहायसो गोबां मानसियानो एप्लाइबोथ' खालामबाय नोंथांमोनाथ' खालामखादों जानांगौ बेबायदिनो दा अब्ला बिथांमोना कार्ड मार्कखौ जुदि डिपार्टमेन्ट वाइसआव साख्रि वाइसआव बिथांमोना आलादा आलादा होआबा कार्ड मार्कआ अब्ला बेयो जारला जाहैगोन नोंथांमोना बेखौ सानना लाखाबानो जाबाय दा बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय माखासे बाथ्राबो गोबां बुंनांगौ दङमोन नाथायबा एसे खरा गुल जार जालायलांबाय बे प्रेस कनफारेन्सआव बिथांमोना मा बाथ्रा बुङो बेखौ माने सानैनो एसे खरा गुल जार जालायलांदों दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो शेयार खालामबानो जाबाय आरो मा प्रेस कनफारेन्स जादों बेखौ नोंथांमोना मा बुजिना मोनखो बेखौ नोंथांमोना गासिबो भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दा जिखियानो जाया मानो फरायबाय थाबानो जाबाय एग्जामाथ' जागोन नालाय गोसो होनानै फरायलाबानो जाबाय उननि बाथ्रा उनावसो जाहैसिगोन दा मा बुंनो हाबावनो आरो बिनि अनगायै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों